कर लेते हैं, तो अभी हमने शादी भी कर लिया है। बहुत बोलो माँ हाँ बताओ फिर वे कहाँ पे हो बताओ हाँ बताओ em khởi nó phi về हुआ nó ayo कर बैर ना Hi guys, welcome back to my YouTube channel. तो बावै मिथिखागौ नङा होमबा दिनै जाबाय एप्रिल फुल बाट आंहा एप्रिल फुलाव दिनै आंहा माने आं मानसिफोरखौ प्रेंक खालामनो सानदोंमोन खिन्थु फुं बे जेनि आरो बे बुस्थुखौ नुनायनिफ्रायनो आंहा माने जेबो मुदानो जायासै आरोना जाय सिख्लाखौ आङो 2 इयार्सनिफ्राय फल' खालामबाय थ' बिदि माने न'आव थांलायनानै ज' भिडिअ बनायनाय रुमाव थ' बहुत जानो हागौ बियो एप्रिल फुल लिक नाथाय जे माने थ' बुजिदों लोगोफोर थ' बहुत जाय समाव बेखौ आं प्रप'ज खालामदोंमोन बे भिडिअआ जाबाय 1 इयार बारबाय आरोना थ' बे समावनो आङो बेखौ प्रेंक होनालासिनो येस होनाय होनबा लोगोफोर मा थ' लोगोफोर साननानै नायलायसै नोङो जेनेबा नांगौबा नांगोन नाङाबा नाङा जेनेबा आं बेखौ जेबो बुंनो साना खिन्थु आंनि गोसोनि खौरांखौ बुंबाय आरोना आं ओमफ्राय मा नोंनिफ्राय मा रिप्लाइ फैयो आं मिन्थिया देना प्लिज फ्रेन्ड सानगोन बे एप्रिल फुल नाथाय आं फुङाव लोगोफोर एसे कल खालामदोंमोन आं जेनियाखौ माने बे बयसनि भिडिअखौ नुना आरोना थ' एसे नायनो लामाजों नोंथांमोना मा एन्सार फैयो नैजाबो दङ जोंनिया नै रिंकिनि फाग्ला रिंकि फाग्ला बिराद गोसोथि बेसाराया अस्सा बे एप्रिल फुल नङा लोगोफोर बेहा बहुत गोसोथैमोन बेसारा रिंकिखौ बे जेनियाजों जि मोनसे रायलायनाय बे मोननैसो फरिखा देखायगासिनो बोलो माँ हाँ बताओ फिर वे वाह कहाँ पे हो बताओ हाँ बताओ em khởi nó phi về हुआ nó ayo कर बैर ना आं खोथाखौ बायलै नों ish girlfriend थाखानानै बेखि मदन हाबा जाखानाय मानसिजों बिदिसो रायलायबाय आंना दा फिसाया खोनाबारा गासिबो आं खोथाखौ मारबा फ्रायानो आंखौ बुंनो हागौ दायो माने गार्लफ्रेन्ड थाखानानो मानो माने मालायखौ बिदि माने नाजाबाय थायो आरोना खिन्थु आं गार्लफ्रेन्ड गैया लोगोफोर हा मा फालतुलै थ' लोगोफोर बिगिनासै दिनैनि भिडिअआ जास्ट फर फान लोगोफोर जेबो सिरियास लानो हादै जास्ट आरोना एप्रिल फुला दैनो बुंखानो लोगोफोरा रावबो थगायजाना होननानै आरोना थ' थगायजामारना नोंथांमोना थ' आं जास्ट एरैनो फान खालामबाय जास्ट टाइम पास आरोना माने आं सानैसोखौ थगायनो सानदोंमोन खिन्थु बहुत दङ कल गेट खिन्थु मोजां जायासै थ' बिनिखाय होआसै आङो माने मोजां माने मिथिखाजोब्बाय मानसिफोरा 9थासोआव मिथिखाजोबो आरो आंनि माने सिखारनाय एसे लेट जाबाय बिदि आरोना ओमफ्राय रिंकि फिसाय Don't be serious, bro. Don't be serious. गासिखौबो रेसपेक्ट होयो आङो जास्ट एप्रिल फुलनि थाखायसो बुंदों दै गाइस हा गाज्रि बुंना दै थ' मोननैसो मोजां टपिकआव भिडिअ फैगासिनो नेक्स्टआव थ' जोंनिया आं एल'ग्रा जोंनिया सारखौबो एसे प्रेंक खालामदोंमोन दे थ' नोंथांमोना एसे खोनासंना लाबानो जाबाय दे हेलो बहा दोङो बहा दोङो बहा दं माने दखानाव दङ ना ओइ माबायालै थाम्फै दांग्रायालै मानसि लानानै थांदों नोंखौ बुनो मिथिबायना आं रागा जोंदों केला सेट थाम्फै दांग्रा सेट just for fun जेबो सिरियास दालासै हा ओमफ्राय जोबथायाव मोनसे फोसावनाय आङो 21 एप्रिलाव थांगासिनो लोगोफोर गवालपारा जोंहा आब'जों लोगोसे आरोना माने जोंहा आब'खौ लाइभ प्रग्रामनि थाखाय लिंनाय जादों थ' बेयावनो आंबो थांबाय लोगोफोरथ' जाय लोगो हमनो गोसो आंखौ थ' गवालपाराया थ' जाय आंखौ लोगो हमनो गोसो फैबानो जाबाय गवालपारायाव दे थ' लकेसनखौ आङो साननैसो उनाव बुंगासिनो बिगिनानसै थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै थ' जोबथायाव आङो मोनसे सिफुं दामनानै नोंथांमोनखौ दिनैनि बे एप्रिल फुलखौ मोजाङै फोजोबनो सानबाय आरोना जेबो गाज्रि कमेन्ट होनानै लोगोफोर दे जास्ट फान जेबो गैया आं थ' लास्ट लोगोफोर जोबथानाय आं मोनसे बर' गान दामनानै नोंथांमोननिफ्राय बिदाय लानोसै आरोना थ' जागायबाय बर'नि लेजेन्डारि सं बियो दिनै सुलेखा आब'नि थ' बे लोगोफोर मा गाननि मिउजिक नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय दे ओमफ्राय मोनसे बान्दा बावगोन आङो जोबथि हारिनो जोबथा
बे मिउजिकआ लोगोफोर मा मेथाइनि मिउजिक थ' नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय दे थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै माबा मोनसे मोजां टपिकजों लोगोसे अके थ' बेखिनियानोसै इयारफ'न दामखाबाय आरो मा मेथाइ मिउजिक सोंबाय नायनोसै ना बर'फोरा बेसेबां बर' खोनासङो बेयाव मिथिसिगोन आरोना थ' बेसेबां लोगोफोरखौ कमेन्ट खालाम जाबाय दे